दायो आङो दंफैयो बाक्सानि बरबरि एनडिएफबि केम्पआवहा दा फार्स्ट गेटखौ मोनबाय दा बोरैहाय एसे सिङाव हाबनानै नायनोसै दा फार्स्टआवनो मोनदों बिथांमोननि सेफटिक थानाय डिउटि थानाय न'खौ नुदों बेखौ फार्स्ट नायग्रोनोसै बिथांमोनखौ सरकार बा आसाम सरकार बा भारत सरकारनि सिपाहिफोरा नैबेहाय नेनानै बिथांमोनखौ जितुनिखि 6 फायार एनडिएफबिखौ 6 फायाराव लाखिदोंमोन अब्ला बेहायनो पुलिसफ्रा थानानै बिथांमोनखौ नेयोमोन बेयो जाहैबाय सन्तरि पस्ट मोननै दङ बिथिं मोनसे आरो बैथिं मोनसे नै बिथिंबो सेम एखे आरो बिथांमोननि साजायनाय डेक'रेसनखौ जोङो नुनो मोन्दों एसे फुल गायनानै आरो देबदारु दंफां गायनानै एसे साजायना लादोंमोन बिथांमोना फार्स्टिंजाय नैबिदि साजायनाय डेक'रेसन दंमोन बिथांमोननि थानाया बिथांमोननि एनडिएफबिफोरनि जा सिमां बियो मोगथाङाव जाफुङा दा बेखौ जों दा बुंनो हाला बिथांमोनासो मोनथिसिगोन बिथांमोना बेसेबांसिनि साक्सेस जाखो बर' हारिनि रैखाथि होनाया बिथांमोना समासो फोरमायसिगोन बिथांमोनखौ दा बिथांमोना गावबा गाव बिटिआर एकर्ड जाखांनाय लोगो लोगोनो बिथांमोना गावबा गाव न'आव थांफिनजोब्बाय बिथांमोना आरो बिथांमोना सोर साबेसे साख्रि मोनखो आरो सोर साबेसे साख्रि मोनाखै बिथांमोनासो मोनथिसिगोन आरो नैबेनोमोन बरबरिनि बाक्सानि एनडिएफबि केम्पआ नैबिथिंबो ड्रागन गायदों नैबिथिंबो गोबां दंमोन सोरगिदिं ड्रागन आबाद दंमोन बेहाय नैबे जाहैबाय बिथांमोननि जिरायग्रा आलासिफोर फैबोला जिरायहैयोमोन दा नांगौ बेयाव बिथांमोननि एनडिएफबिफोरनि आरो बिथांमोना आबादबो मावदोंमोन बेथिंगालि नै ड्रागन आबादबो मावदों बिथांमोना नाथाय बेखौ समनि थिननायाव बिथांमोना गावबा गाव न'आव थांनांगौ जाहैनायलाय बिथांमोना दा साफा खालामनो हायासै बा आल हमनो हायासै दा हाग्रा जाजोब्बाय एनडिएफबिनि जितुनिखि सिम्बलिक बियो बै जितुनिखि मुदायावहा दङ बिथांमोननि सिम्बलिक जितुनिखि सिजौ बिथिं मोनसे सिजौ आरो बिथिं मोनसे सिजौ मोनसे बिसोरनि सिम्बलिक सावगारिया दङ गोदो बिसोरनि जारिमिनारि जितुनिखि एनडिएफबि बाक्सानि बिसोरो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआवहा बिदिनो बादा लुनानै बा केम्प लुनानै बिथांमोना थादोंमोन बा सरकार फारसेनिफ्राय बिथांमोनखौ लाखिदोंमोन बेहायबो जोङो बरबरि बाक्सा डिस्ट्रिक्टआवहा एनडिएफबिफोरखौ लाखिदोंमन आरो बिथांमोननि बेवहा गासै केडारफोरा 300सो दोङो बुंनानै जों सुलुंनिफ्राय मिथिदों दा बिथांमोना बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव गावबा गाव न'आव थांजोब्बाय अब्लाबो दा बेयावहा दायो 7-8 जनसो एनडिएफबि एक्स एनडिएफबिफ्रा दायो दङ बेहाय गासै दा बिथांमोननि गासै माबाफोरखौ नायबावनो हागोन बेनोमोन बिथांमोननि केम्पआ बिथिंबो थाग्रा दंमोन रुम आरो नैबिथिंबो थाग्रा रुम आरो नैबिथिं नायलांदो फैलायदो नैबिथिंबो ड्रागन गायदोंमोन बिथांमोना गासिबो बिथिं ड्रागन गायदों नैबिथिंबो ड्रागन गायदोंमोन ओमफ्राय नैबिथिंबो ड्रागन गासिबो सोरगिदिं एनडिएफबिनि थाग्रा रुम दंमोन दा बिथांमोना गैलिया दा बेहाय जायखिजाया पुलिस पार्सननिफ्राय कामान्ड' आरो पुलिसफोरा दा इलेक्सन लकसभा इलेक्सननि थाखाय बेवहा लाखिदों नैबेयावहाय बिथांमोननि ड्रागन आबाद गायदोंमोन नै ड्रागन आबादा एसे जाहांदोंमोन नाथाय हाग्राफोरखौ साफा खालामनो मोनाखै बिथांमोना ड्रागन आबादमोन नैबे दा बिथांमोना गावबा गाव न'आव थांजोबनायलाय दा आबादखौ जोथोन लाग्रा रावबो गैला बा आल हमग्रा रावबो गैला नै एसे जाहांदोंमोन गोबां सारिफाले सोरगिदिं ड्रागन आबाद गायदोंमोन बिथांमोना आरो गयबो दंमोन नै सोरगिदिं बिथांमोननि थानाय केम्पआ नैबेनोमोन बाक्सानि बरबरि एनडिएफबि थाग्रा केम्पआ नैबेनोमोन नैबे थायोमोन आरोना रावनहै दा बेहाय रावबो थाला